खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 नभेम्बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय गुबुनजों अपमान खालामजागोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। वृष राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसार जागोन। रंजा बाजानि सान जागोन। मिथुन राशि। नोंथाङा गोदान रादाय खानो हागोन। न'खराव गोजोन खुसि फैगोन। कर्कट राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो बिबान मोनगोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। सिंह राशि। गोजान लामा दावबायनायाव खैफोद सोमजिगोन। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। कन्या राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानो हागोन। बिफानि खुसि फैगोन। तुला राशि। थांखिया जाफुंसारनायनि लामायाव फैगोन। सुखु फैगोनखौ हमदांनो हागोन। वृश्चिक राशि। न'खरनि जेंना जेंसिफ्रा जोबस्रांलांगोन। गोजोन सान्थि साग्लोबसारगोन। धनु राशि। जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोफै सोफै खालामगोन। सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। मकर राशि। देहायाव जानाय बेमार आजारफ्रा लासैनो मोजां जागोन। सावस्रिखौ जौगानाय मोनगोन। कुम्भ राशि। नोंथांहा गाज्रि हाबा मावफ्लांगोन। गोसोआव साजा मोननो गिखांनाय फैगोन। मीन राशि। लुबैना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन। बरादा जोबोरैनो मोजां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।